बे सिमेन्ट सापरि दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि जि सनाथि मायथाइ फालिथाय बेजों लोब्बा लाखिनानै लाइमोन आफादनि 17थि नामा 17थि आरो आइजो आफादनि 6थि जि बोसोरारि जथुमा बे जथुमानि गेवलां मेल दिनै बे गोथार गेवलां मेलाव आंखौ गाहाय आलासि खावलायनानै लाबोनायाव आङो नुजाफैदों आरो ओरैबायदि मोजां मोनदों आं आवगायावबो बहुद बार फैबाय बेयाव खिन्थु दिनैनि जिबादि नुदों बाहाय आवगायनि जि डिसिप्लिन मा होनगोन जों बेखौ आब्रुथि बे आब्रुथिनिसाय एबारनि माबाया आब्रुथिया एसे साबसिन जादों आरो जि खुंथायनि जे हाबाफारिनि जे जादों मैयानिफ्राय बेफोरो मोनफा मोनफा खोब बाख्नायनो गोनां जे खोनाफैदों बेवहाय रायलायनानै जे आरो दिनै जे बिनिफ्राय गोबां सुबुंफोरा बे ओनसोलनि सुबुंफोरा बे ओनसोलाव थानाय गामिनिफ्राय नुजाफैनाय मैयानिफ्राय बाहागो लानायफ्रा मोजाङै शास्त्र बिसाराव बाहागो लानानै जि सोलोंबाय बे सोलोंनाया अरायबो गोग्गो एबा मा होनो समाज दानाय गोग्गो समाज दानायाव मदद होगोन होननानै आं मिजिंथियो। लाइमोनफोरनो लाइमोनल' नङा माने गासैनोबो नांगौ खिन्थु लाइमोननि बिबाना बयनिख्रुइ बांसिन मानो होनबा लाइमोना मोनसे नेसननि मोनसे हारिनि मोनसे माहारिनि मोनसे सिनस्रि बायदि बे लाइमोननिफ्रायनो फैनानै दिनै जों नुदों जेसेबां गिदिर गिदिर ऋषिमुनि जादों लाइमोनाव बिसोरो मोनसे धोरोम सरसा खालामनाय बिनिफ्राय बिसोरो समाजाव फैनानै समाज फोसाबो जोंनो ब्रह्म समाजावबो जोङो लाइमोनखौ बिराद गिदिर बिबान दं होननानै सानो आरो जायनि थाखाय बे लाइमोनखौ आंनि नाजानायावनो 2000आवहाय मसलपुरनि कनफारेन्सआव बेखौ गायसनदोंमोन अजित बाबाखौ प्रेसिडेन्ट होनानै आरो बे एकदम गोनांथार होननानै आङो सानो आरो गिबियावनो खौरां बिजोंनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै सनाथि मायथाइ सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफाद 17थि लाइमोन सिमेन्ट दख'रा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादजों लोगोसे खुंगा 6थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो अनसाय आफाद जथायै साननैनि हाबाफारि लानानै फेब्रुवारि दाननि 4 आरो 5 खुंफुंदोंमोन। बेहाय जोंहा गिबि हाबाफारिया मैया 4 खालाराव जानानै थांबाय। दिनै नैथि सानाव जोंहा गेवलां मेल फुंनिफ्राय जोंहा अखन्द जय्ग फिरफिला बिरहोनाय बेफोर माखासे हाबाफारिखौ लानानै गेवलां मेलाव जों गोबां मिरुनिफ्राय धोरोमनि लानानै गुबुन गुबुन धोरोमनिजों लोगोसे माखासे आफादनि बिबानगिरिफोरखौ दिनैनि बे जोंनि गेवलां मेलाव जों हांख्रायनाय लेखायै बिथांमोना जोंनि बे खुंथाइ फोरबोआव बाहागो लाफैनानै बिथांमोना थोजासे जोंखौ हेफाजाब होफैनानै दिनैनि मेलखौ जाफुंसार होफैबाय। लोगोसे दिनै आङो सिमेन्ट दख'रा दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि जानानै बेखौनो खावलायगोन जोङो दिनै आइजो माहारिखौ जों जेब्लाबो धोरोमानो जा बबेबा मोनसे आफादानो जा जोङो जेरावखि दख'रायानो जा जिल्लायानो जा मिरुआनो जा जों गोबां आफादफोरनि माखासे मेल जथुम्मायाव जों बाहागो लाहैयो। बेवहाय जों आइजोफोरखौनो मुखुबै बाहागो लानायखौ नुयो। बे बेलायाव आं दिनै खावलायगोन जोंनो गासैबो बर'नि माहारियारि आफादफोरजों जों लोब्बा लाखिनानै बयबो बिबानखौ लानांगौ जायो। बे बेलायाव जों दिनै ब्रह्म धोरोम आइजो आफादनिफ्राय आं गुरैयै गले गले खावलायबावगोन जों दिनै धोरोमनि बेलायावबो जों गागि आफाद लाइमोन आफाद आइजो आफाद जथायै खुङो। बे आफादफोराव जेन जों गावल' हारसिङै बाहागो लायालासिनो जेन जोंनि देरबोनाय उन्दै इयुन जोलै बिथांमोनखौ जेन जों लोगोआव लाबोफानानै जों
देरसिनखौ मा रोखोमै जोङो मान होनांगौ, उन्दैखौ जों माबायदि अननांगौ आरो लोगोसे सोलोंथाइ नङाबा दानि मुगायाव जेबो जाया। दानि इन्टारनेट कम्पिउटार मुगायाव जिहेतु सोलोंथाइनि गोनांथि, बे बेलायाव जों गासैखौबो खावलायगोन, जोथोनगिरि बिमा बिफाखौ खावलायगोन आङो, बिथांमोना जेन उन्दैनिफ्रायनो गाव गावनि फिसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो फरायनायाव जेन जिरायफाथारनानै एसे सम होनानै फिसाफोरखौ जोथोन लायो। सानो जोंनि बर' सुबुङा गोबाङानो, बर' आइ आफामोना गोबाङानो सानो देरनानैसो जों मोजां फरायसालियाव फोरोंगोन, नाथाय बेफोरो जानाङा। मानो होनबा जों उन्दैयाव जोथोन लायोबा जों देरनानै बेखौ एसेबां बे फिसाखौ जों जोथोन लानो गोनांथि थाया। मानो होनबा बिसोरो लासै लासैनो गाव जेब्ला मोजाङै फरायफुंनो हायो, मोजाङै आखरफोरखौ सिनायो, बर'आनो जा इंलिसानो जा, बे बेलायाव बिथांमोना देरनानै एसेबो जेबो माने खस्थ'खौ मोना होननानै आं सानो आरो। नै ब्रह्म धोरोम आइजो अनसाय आफादनि आं आफादगिरि जानानै सिमेन्ट दख'रानिफ्राय बेखौनो खावलायगोन, दिनै लाइमोन आइ बाबामोना दिनै एसे खम ओंखारनायखौनो जों नुनो मोनबाय थादों। मानो होनबा धोरोम गैयाबा जों माखासे मा होनो गाज्रि लामाजों जों थांनो नागिरो आरो गाज्रि सुबुंखौनो बा लोगोखौनो जों थाब मोननायखौ नुनो मोननाय जायो। बेखायनो आं दिनैनि बे मेलनि गेजेरजों, खौरां बिजोंनि गेजेरजों आं खावलायगोन जेन आइ बाबामोना जों जेब्ला जथुम्मा जायो, धोरोमनियानो जा आफादनियानो जा, लैहोर लैहोर फैनानै बे लाइमोन आइ बाबामोना बाहागो लानानै जेन माखासे मेलेमजिबिनि बिबुंथिफोरखौ खोनासंनानै गाव गाव जेन साननायफोरखौ एसे सोलायनानै इयुनाव उन्दै बैसोनि देरबोनायखौ अननायजों बिथांमोना गावसोर सोलायनानै बिथांमोनखौबो जेन लांफानो हायो, बेखौ आं लाइमोन आइ बाबामोननिसिम खावलायनाय थाबाय।